गावलायबावबायसो गोमोनथार नालाय जानोसै एबारो आङो लोगोफोर नै खुदुना ओमफ्रायो लाइ माबा माबि लगायलाबायनो गाखोनो बरिया बैयाव नाहरलाय बेखौ नाहरलाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला मा ओंखारदो हेलौ ओंखार ओइस नांगोन आख' नुलाय दानि न'नि सिलाया सान्दुंखौनो नाङा आरोना गय बिफांफोरजोंनो साया होथेजोबो ओमफ्राय न' खाथियाव इसानाव आबौलानाव रानफैबाय आरो माइखौ लाबोनानै सान्दुं नाङोना इसानियाव मोजांनो बेखायनो लाबोबाय बादाम जानोसैलायदों ट्रेननिफ्राय लाबोनाय हराहाय आया माथो थेफाफाखौसो मोनग्रोखाबाय हासार जाहाय नामा नंगौ नामा मा होनदों सोर आंखौसो नायनो नागिरदों आं मेला दं आं मैया फुंनायालाय हर फुङा फुङानो दासो आं बारा मिथिया बेखौ मोनला बाया Jadi aku nak ada tulis sana. फुङा दोननांगौसो गोबाव Randa dulu nak buka. ओमफ्राय उनाव मोजां मोनो बिदि जागोन आं मैया Agak sih lo mau apa apa? Bisa tinggal lagi sana. Kan. Orang anak orang. Nanti hai. kok dia malah fुङा doनलाय iya kan fix लागोन Fix लागोन tinggal lagi lah. Itu seru. बेरायनो थांसैलाय दसे सानैजों लामा लामा जाबोबावबाय आरो बादामखौ जोङो ओमफ्राय ओइ फाइलि माथो हाब्रु गोजा फाइलि अ थांदोंमोन आंखौ लानो नागिरखादों आं अ थांदोंमोन होनदों फै बेरायनो थांबा नारें खमलाया दंना गैलालै गैला नामा ओइ थाइसे जालांसै दे थाइसेखौ Ayo, itu apa tuh? Fíjate nama. Fíjate. ओइ नै गोजौआव नुदोंना नुवाखै नोङो Ya. दङ इखिनियावनो Ile. Kaitun do. Ini nu biang. खायनो हानदो होमबा Ayo, give lagi sepati lai. Ubah give lagi. ओइ थाइसे गोलैबाय दा Oi, ini kasih bau. ओइ बुसु हानखांबाय नै लोगोफोर थाइथामल' हानबाय आरो जोङो गावलायबावबायसो गोमोनथार नालाय जानोसै एबारो गोदैथारनो जानोबो जाफेराखैबो आरो मा लायनो थांखो आयु बिदै गजोब्बाय नै सिरि होनायावनो माबाखायो आरो बुस्रिनायावनो सेस गावजोबखायो गोजौनिफ्राय गोलैबाथाय बिराद बिदै दङ ना एकदम अरिजिनेल न'निथार आरो जेबो माबा गैया इयाव मुलि सुलि होनाय गैया हासार थासार होआ Ayo lampu ini ke? Ang lampu yang udah angkir aja satu lampu benda. Ini lampu. Ini bodi kalah dong. Saya nengah. Kasih sini. Hah?
जाया जानखौनो फैदों जागोनलेखा जायाखै होनदों हाबावदोंना Rồi ơi ăn rồi nè ăn rồi xin chụp lên xin gede mat nó có hực nó gede bé ác của bạn đi cái cửa đấy chụp vậy ấy ăn là nó गाज्रि जाबाय खोमा मबाइला दोनबाथाय ओरैनो दोनबाबो हारसिं जोबलाङो बेरायनायावनो बेरायना एकदम जा मोजां जादों नै बिबारा आयु ओइ फिनसि मा जादों लै ओइ फिनसि बा माथो होलायलाया मा जादों होनदों माथो देलायसो गारदों आखायाबो आलथा गोजा जोम